खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 आगस्ट 2023 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नगाव जिल्लानि सिङाव थानाय रुपुइहाटआव आरोबाव सासे 11 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ जापानिस थाम्फैजों अरजानानै बेराम जानानै फाहामसालियाव फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो थैबाय। थैनाय गथ'नि मुङा जाबाय ताइबुर इस्लाम। ताइबुर इस्लामखौ नगाव जिल्लानि सिङाव थानाय गंसे प्राइभेट फाहामसालियाव फाहामथायनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। उरिष्या रायजोनि रायागाडा जिल्लानि सिङाव थानाय उपारसा गामियाव गंसे कालभार लुफुंबाय थानाया हरखाबै बायनानै गोलैसिननायाव 7 सुबुङा होसिनजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 7 सुबुंनि गेजेराव गथ'फोरबो दंमोन आरो बिसोरो कालभारनि साखाथियाव दुगैगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पानबारि बोरमा फिसिग्रायाव एमएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा थांनानै मावखुलिनि मावफारियाफोरनाव गोबां सोंनाय फिननाय खालामदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आथिखालनि सोरखारा खुगायावल' दामगासिनो दङ, नाथाय जायगायाव मोनसेबो खामानि जाफुङाखै होननानै रोखा बुंथिदों। जोंना बिटिसिनि दानि इएम आरो डिपार्टमेन्टआ जोबोद हसिग्राव गटारि फार्म, फिगारि फार्म इत्यादिनि खोथा होनबाय थायो। दा आं दिनै जोंनि पानबारि एरियानि बे अफिसाव बाहाय नायफैदोंमोन गटारि फार्म। बाहाय कुनु बिटिसिनि दानि सरकारनि जे मिशन, बिसोरो मिशन गल होनबाय थायो गटारि फिगारि बेफोरखौ बाहाय जेबो जाफुंसाराखै आरो रायजोफ्रा बिसोरनि बे मिशनखौ रायजोफोरनाव सौहैयाखै। बेनिनो फोरमान दिनै अफिस बन्द, फार्म बन्द, रायजोनाव फार्म गैया, रायजोनाव बोरमा गैया, रायजोफोरनो फिगारि गैया। गतिके खुगायाव बिसोर दामगासिनो दङ, जायगायाव मोनसेबो खामानिया जाफुङाखै। गासिबो मिशन आनसाक्सेसफुल, रायजोखौ थगायनायल'। गटारि फार्म, फिगारि फार्मनि खोथा होनबाय थादों, बेनो बिसोरनि मिशन एम्बिशन होनबाय थादों, मोनसेबो जाफुङाखै। फफला स्वरूप কাৰণে অফিচবিলাক ৰাজহুৱা চৰকাৰী অফিচবিলাক ৰাইজৰ কাৰণে কাম হৈ আছেনে নাই সেইটো চাবলৈ আহিছোঁ মই। পশু বিভাগ, এনিমেল হাজবেণ্ডাৰী ইয়াতে যি অৱস্থা দেখিছোঁ, আমাৰ ইয়াতে চব কৃষি প্ৰধান এৰিয়া হয়। গতিকে পশু লৈয়ে আমি পশু আমাৰ ধন এইটো এৰিয়াত। গতিকে আজি পশু চিকিৎসালয়ৰ আৰু এনিমেল হাজবেণ্ডাৰীৰ যি অৱস্থা সেইটো খুবেই দুৰ্ভাগ্যজনক। ষ্টাফ নাই, চলা বন্ধ। ইয়াতে এটা গটাৰি ফাৰ্ম এটা আছে, সেইটোও ডিফাংক চলি আছে। বিটিচিৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত সকলো ডিপাৰ্টমেণ্টবিলাক ডিফাংক হৈ আছে। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।